Dapat dia asang yang benar. Halo लोगोफोर दिनै बेलासि मुगायाव जोङो मोनसे रेस्टुरेन्टाव थाङो आरो जोङो रेडि जादों जों एसे माबा मोनो जों जाहैनि हारियारि फिरफिला लानानै दिनै आङो मान होदों दिनै सन्मान होदों जोंनि भारत हादरखौ भारत माता की जय बेयो आंनि गारि गोदान बिनि बैसोआ दिनै जोंहाय बहुत बोसोर जाबाय बेखौनो गोसो बादियै दाब्रायबायो आं बिनि सायावहाय मोनसे फिरफिला लानानै आरो गाखोग्रा दुरुं लानानै बे गारिजोंनो आङो सान हर हान्थिबाय थायो दिनैबो आं थांनोसै बे गारिजोंनो बे समाव जोङो रेडिसै मा लाबोयो बेखौ जानो जोङो chowmin अर्डार हरबाय chowmin momo chicken पक'रा ओरै गोथाव गोथाव tamako दोनो tamako नालांदो हालिनो जानो लुबैनाया खालि दाबा सोरनो सिगां जानो हायो 500 मोनगोन बेखौ ओरै होसिना दोनगोन आङो 500 थाखा बादिलायगोन थारमाने सोरनो सोनानै बांसिन जानो हायो बेनो देरहागोन आरो नैबे 500 खौबो मोनगोन स' बिदिब्ला नोंसोर नायबाय थादो जों माबोरै जायो आरो बिसोर सानैनि गेजेराव सोर देरहायो नोंथांमोना नायदो आरोखि ना मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो हेलो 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 के बोल रहा हूँ यार बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो यार वंदे मातरम जय हिंद भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय मोनजासिगोन लाबोबाय मानि बियो मोमो अमाना दाउथाय दाउसो मिक्सारना लोमजानानै दहाय थाब फैयाखैना औ हेल' गाइस मोमो हाय और चाउमिन हाय जानायसै पूरा तेरा मेरा तेरे मेरे Corona pergi tu, corona tu masalah lagi. Ini belum nol. Okay. Itu Jabai kursia. Fैसा दामि फैसे बे जेनबाय बादायदोंमोनथ' कम्पिटिसनमोनथ' बे जेनबाय नालाय आं मोनबाय नो मोनाखै दिया माने इथ' हारिसे बे जेनबाय आं लाबाय आंलाय जेना जेरै देहा एरै जानाय एरै खिनाय नै
Cái này mà không sạch nó bẻ. Bẻ. Chết. Giỏi lắm. जाखांबाय गाइस नायै बेदरै नायै बेदरैनो चावमिननि मम'यै जाखांबाय मेगना बोरैबा आनज्राद नांनाय बायदि मोनलायबाय दा मा थांनोसै गोथाव मोनाखै दा गोथाव मोनाखै बेनो जानो लिंबोदों बेनो होगोन फैसाखौबो आं होआ दा जाखांबाय जोङो ब्लग नायसै जाखांनायनि उनावहाय माथोबाव दायो जोङो थांनोसै मोनसे रेस्टुरेन्टनिफ्राय खारबाय जों नै नुहरनो हाबाय नै रेस्टुरेन्टनिफ्राय मोजां दायो थांनोसै आरोखि खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया